नोंथांमोना नायलाय मादि फान्थाव बिलाथि नङा होमबा? फान्थाव बिलाथि थाइजोब्बायानोसै नै बिबारबो लादों। बे फान्थाव बिलाथि बागाना जाहैबाय आंनि फिसाला असेनि बिमानि बिफानि आरोखि। थारमाने आंनि बिखुनजोनि फिसाय असे जाथारबाय आरो बे फान्थाव बिलाथि बागाननि मालिकआ। नोंथांमोना लासै लासैनो दिन्थिलांगासिनो दङ। आरो बैयाव मोनसे बागान दङ, बै थांगासिनो दङ। औ थांनि र'। माइफ्राबो हाजोब्बायानोसै, दिनैसो फैदां गोबावथारसै। नायफैदां माइ हानाय मानाय एसे नायफैलाबायदों आरोखि। नै माइफ्रा मुथिफ्रा दंबावो बोखांनो एसे एनै देखायलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांनो हागोन। ए माइखौ बैयाव जमा दोनदों। माराखौ दुब्लियावनो होसै दानिया आथिखालाव। न' खाथियाव लांब्ला गादा गुदा मैला मैथा जायोदि, बेनिखायनो जिगाब माबा माबि एसे दुब्लियावनो नै जमा खालामजोबदों। माइ जमा खालामदों नैबेहायनो, माराखौ बेयावनो होगोनदां। हाब बेथ' गोदोनि मा बिलाइ जोसा दावथुसो खोमा। ओइ जोसा दावथुना बियो? जोसा दावथु जाथारगोन बियो, 50-60 केजि। नै जोगोनार बागाना टेंग्राय। हाब मा टेंग्रायलै बेलाय? नै जोगोनार बागाना। बोरो जोगोनारा फिथाइया मा फानजोब्बाय ना मा जाखो? ए दङ नै। नैलै खाथियाव देखायबावनोसै आं नै। बे थाइसे, ओइ थाइसेबाव माने फानगासिनो बोराया थारमाने। नै बे थाइसे। नङा आं माने टाइम मोनासैना। ना मैगं गायसोदों माबा गायसोदों, नै बेयाव थाइनै माथो जरासे। आइ दंसाबो। नै। ओइ जोगोनारा थाइनैल' ना बेसेबां? मनाखौ फिसाखौ लाबोनाङामोन। जायखिजाया जों लामा खाथिनि मानसिथ' मैगं लब दङ नालाय। हारसाफोर बायदि जालांबाय आरो मैगङाव जोङो एसे लब दङ। जायखिजाया मैगं मोजांफोर नुयोबा गामियाव फैबा खोब लांनो गोसो जायो आरो। नै बावबो थाइनै जरासे खाथार नै। नैलायथो नुवाखै? नुबाय? ए ओइलाय। ए माथो दंसाबोआनो। बावबो थाइनै नै। नुबाय दा? ओइलाय सिङाव, बिलाइ सिङाव। नैबे एसे गोरलै दं। बिदि आरोखि। ओमफ्राय मटर बागान बियो? र' लै मा सान्दुं नांदों? ओइ निथि लाय गुंग्राया लावखौ बेसेबां थाइब्रैल' लाबाय? ए जाबाय दे, थाइब्रैबाबो जायो दे। नै बावबो फान्थाव बिलाथिया थाइनैसो दं नै। नुबाय दा? मटर नै बेनो मटर गोजा। मटर नै बिसिम जाबाय आरो। मोनहैगोन बेखौ र', लाव बागान एसे देखायनि। बे मा बानलु ना मा बिलाय? फानलु? हाब फानलुआ नै नुदोंना? नै दंसाबोआनो बानलुआबो। र' एसे देखायनि। नै बैसिम आरो बारा गोलाव नङा, नैसिम। एफा गायदों थारमाने खायदा बोराय। लावआ खानानै बोरायजोब्बाय, होमबाबो लावआ देखायनोसै आं नोंसोरनो। लावआ नै दब्लायसे गिदिर आरोखि। थाइख्रिला जोबनानै दङ दाबो। ओंखारबाय थायो आरो जेनेबा सप्तायाव 10था, 12था, 15था बिदि आरोखि। दा जोबहांबाय नालाय मोजाङानो, गोजोननाय मोनबाय आं जायखिजाया मैगं बारिखौ नुनानै। माइआथ' हाजोब्बायानो नै नुदों नोंथांमोना। थिगासे ओइ नै मा होनो बेखौ, फामु ना मा होनो? फामुआव एसे थांनि र'। फामु बै न'सा नुहुरनाया फामु। अखा बांखा हाबा बेयाव दसे जिरायनाय, बेनिफ्राय साहा सौराइ, ओमफ्राय बिदिनो ओंखाम गोजां माबा माबि दालाय जाया होमबा दुब्लियाव फैबा, बिदि आरोखि। नै
गोबोरखि हासार हाब मोजां जिनिस नै फानलु बब्रा होनो जोङो फानलु बब्रानि खैथासो फुलि दं बेवहाय 200टानि बारासो फुलि दं नै नोंथांमोना नायनो हागोन थास' फेंखा थास'खौबो गायथ'वाखै थास' फेंखा नै बेनो आरो माबाया मा होनोमोन बेखौ फामु बियो फानलुआव एसे फैसा खामायनो सानदोंलाय आरो नै फैसा मोजां बेनो नोंथांमोना देखायबाय जोंना गथ'नि बिमाया जोगोनार खाहैबाय गोबावसैमोन फैनो होनबाबो फैनो मोनाखै नालाय दिनै फैदों लाबोदों गोसोबायदि माखौ खादों माखौ लादोंथाय मैगंफोरखौ लादों मनासे जाबायानो नै थिखोलांनो हागोन बैसिम न'सिम दे जाबाय र' लास्टखौ देखायनोसै जोब्बाय र' नांथ'ला सायना मुला ओमफ्राय मुला गुफुरा बै मनायाव फाननो हायो आग्लायनाय दङ बायनायसो नै बेखिनिखौ लानाय जाबाय आरो नै जाबायना